Excuse me. आंनि मुङा जाहैबाय Hi guys, karena baba bergua. Box kenang. Hello everyone, खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आङो दा सिंगापुराव सफैबाय सिंगापुराव दासो चेक इन खालामखांनानै जोङो ब्रेकफास्ट खालामखांनानै फैबाय आरोना ओमफ्राय आङो माने आथिङानो बोरैबा लोहो लोहो मोनलायलायथारबाय दिनै बिराद टार्बुलेन्सबो जादोंमोन एकदम ओरै जालायलायनाय ओमफ्राय आं सानबाय दिनैबो भिडिअ बानायनोसै आङो गावनि रुमखौ देखायनोसै नैबे एन्ट्रेन्स जाबाय दर बे आंनि दरनिफ्राय हाबनानै ओमफ्राय नैबे बिसनाया ओमफ्राय बेहायनो आयना दङ ओमफ्राय काप्स दङ बटल मोनब्रै होखादों बिसोरो कफि ओमफ्राय ग्रीन टी माबा माबि ओमफ्राय स्पुन्स बे दै गुदुं खालामनो थाखाय बेखौ होबाय ओमफ्राय बेयाव मा दङ मिनि फ्रिज दं जेबो गैया बाहाय नों माबाफोर दोननोबा दोननो हागोन दैफोर थान्दा लोंनोबा रुमानो गुसुखा नालाय ओंखायनो थान्दा थाखायो दैया ओमफ्राय बेहाय माबाफोर दं नामा खालिसो बे अच्छा बायाबानो जाबाय आंहा बिदिबोलाबायनानै फैसा होनानै थांनांगोन बेयो फरेनार होनांगौ ओमफ्राय नै फ्लेश लाइट इमारजेन्सिनि थाखाय ओमफ्राय नैबे हेयार ड्रायार ओमफ्राय आयरन दङ बेयाव आयरन होनो थाखाय ओमफ्राय हेंगार्स बाय बे सेफ माबाफोर दोननो थाखाय लकार आरोना ओमफ्राय नै लन्ड्रिबो हरनांगौ आंहा दा 9:30 जाबाय आं साराय माने 12टानि सिगां हरनांगौ लन्ड्रिखौ बेयाव फिल खालामनानै खयथा गस्ला होदों मोननै पिस होनो गस्ला होनो हायो जोङो ओमफ्राय बेगाव सोनानै हरनांगौ रुम नाम्बार नाम सिगनेचार बिदि लिरनानै खालि बे मोननै स्लिपार होदों नै ओमफ्राय बाथरुमखौ देखायनोसै आङो लाइटआ बिराद फैबाय बाथरुमाव जाहैबाय नै ओरैबो मिरर दं ओरैबो मिरर दं ओरैबो मिरर दं बडि लशन ओमफ्राय हेन्ड वाश हेन्ड एन्ड बडि वाश मोननैबो इउज खालामजाहैबाय ओमफ्राय नै बक्स गोनां ओमफ्राय बेबो बेनो शेम्पु कन्डिशनार हेन्ड वाश बडि वाश ओमफ्राय नै बाथटाब दंबावो साफानो आं बाथटाबखौ इउज खालामथ'ला आं एफाबो टायार्ड जायाखै ओंखायनो टावेल दङ मोननै टावेल दंखायो ओमफ्राय फ्लर मेटबो दं नै बेनो ओमफ्राय फर्दा आं बेखौ ओरै खोबथेनानै दुगैगोन आरोना ओमफ्राय बेयावबा मा दं जेबो गैया दं जेबो थाथारनाय नङा बे खालिसो ओमफ्राय नै दा 9:42 जानानै दं टाइमा फन माबाफोर जरनोबा माबाफोर खोथालायनोबा रुम टु रुम रिसेपसन गासिबो कल हरनो हाजोबगोन बे जाबाय आंनि बिसना ओमफ्राय नै आंना बेगफोरा बे टेबोल टिभि माने बे लाइटआ बिराद मोजां मोनो आं बे लाइटखौ बेयावबो ओमफ्राय नैबे मोनसे चेयार दं टेबोल फिसासा आंना भिउआ बेनो दिनैनिया बिराद मोजां नुगौमोन नुनायालाय खिन्थु नैबे आंखौ डिस्टार्ब खालामबाय बे बिराद मोजां जानानै दं जोंना आङो दा दुगैखांनानै फ्रेश जानानै खानाय फोरानखांनानै ओरैनो जिरायनानै दंथ'यो दसे थानानै उन्दुनोसै आङो ओमफ्राय नै आं हंकंनिफ्राय लाबोनाय नाइटवेरा नाइट सुटआ जा मोजां गाननो गुरैनो ओमफ्राय मोजां मोनथारबाय आङो बेखौ गानबाय आं दिनै आङो एबार बेखौ सब लेअभाराव लानानै थांफानोसैलाय ओमफ्राय दिनै जों आंजों सासे बर' क्रु लोगो मोन्दों आरोखि ना माने जों सानैजों ज' फ्लाइ खालामनो मोन्दों दिनै बिराद गोबावनिफ्रायनो सानैजों ज' डिउटि गोलैबाय थादोंमोन खिन्थु एखमबा बेना चेन्ज जानानै होयो डिउटिया एखमबा आंना चेन्ज जानानै होयो एखमबा आङो रिपर्ट सिक खालामो बेबायदि जाबाय थादोंमोन आरोना एसे खननै खनथामसो जादोंमोनदां ओमफ्राय दिनै फाइनालि जों सानैजों फ्लाइ खालामबाय ओमफ्राय आङो दाहाय देखायनोसै बेखौ जोङो दा सानैजों ओरैनो बायहेरायाव थांगोन बेलासियाव ओरैनो माने खाथियाव मल दं होननाय खोनादों आंनिबाथ' बै नुहुरनायानो थाबदां मला बैयो बोरै बे नंगौना नङाथाय जायखिजाया बे खाथियावनो माने वाकिं डिस्टेन्सआव मल दं होनदों आरोखि ना बाहाय थांनो नागिरदों जों ओरैनो खाथियाव ओमफ्राय गैयाबाबो ओरैनो वाकिंनि थाखाय थांसै इभिनिं वाकनि थाखाय इभिनिङाव 5टासोआव ओमफ्राय दा आङो दा 11टानि बारबाय 11:30 जाबाय दां अलमस्ट उन्दुनोसै आं दा
ओमफ्राय नै बियो जों एयारपर्टनिफ्राय हटेलसिम फैनाय समाव आं बासाव थानाय समाव बेफोरखौ भिडिअ लाबोदोंमोन आरोखि ना बेखायनो बेखौ आंबो देखायफानोसै मानोना आं बायहेरायावथ' थांनाय जाला ओमफ्राय नैबे न'आ जा साइजमोन फट' खेबनो रोङाखिसै आङो ओमफ्राय बेखौ ओरैनो भिडिअ बानायबाय आं दसे जों स्टप थाथ'दोंमोन नालाय ट्रेफिक स्टपआव ओमफ्राय नै बासआ नैबेथ' बिराद गोलाव आयु बासआनो बिराद गोलाव माबा मिनि ट्रेन बायदिसो मोनलायलायो ओमफ्राय हटेलाव चेक इन खालामखांनानै जोङो फार्स्ट फ्ल'राव थांनांगौआ माबा 25 फ्ल'रावसो थांलाबायबाय गोजौआव बेसेबांबा गोजौआव ब्रेकफास्ट खालामनो थांनाया ओमफ्राय दा जोङो गाहायाव थांफिनगासिनो दंमोन आरोना बे समाव ओमफ्राय आं दिनै साउथ इन्डियान ब्रेकफास्ट खालामबाय पहा ओमफ्राय बे माखासेखौ आं मा होनो मिन्थिला ओमफ्राय चिकेन दाउदै हेश ब्राउन सालाद लाबाय ओमफ्राय फ्रुट्स लाबाय ओमफ्राय एप्पल जुइस लाबाय ओमफ्राय सासेयाबो जागासिनो दंमोन बेनो आरोना दिनैनि ब्रेकफास्टआ सिखारबायमोन आं सिखारनाया उन्दुनानै आं उन्दुवाखिसैना आं खालि 1 घन्टाल' उन्दुदोंदां 1 घन्टाखौनो उन्दुदोंना उन्दुवाखै आं मिन्थिला ओमफ्राय माने उन्दुबाय उन्दुनानै स्रि मोनबाय बेनि उनाव आं उन्दुफिनाखिसैबो दाथ' बायहेरायाव थांनो होन्दोंमोन ओरैनो खाथियाव मलाव ओमफ्राय बिराद सान्दुं दं दाबो नै आं जोंख्लाबजोबनानै दङ सान्दुंनि थाखाय मोजांबो नुदों आरो ओमफ्राय आं सान्दुंबो मोना नालाय आंनि रुमाव ओंखायनो आं दा सान्दुंआव जिरायनानै दंगासिनो गरम हेलौ एभ्रिवान आं दा रेडि जानानै ओंखारसै माने ओंखारनो नागिरबाय आरोना ओरैनो आं ड्रेसल' सोलायबाय ओमफ्राय ओंखारसैबो आरो माथो खालामनो ओरैनो खाथियावसो थांनो नागिरखादों देलायाबाबो मोजांखा ओंखायनो एखे खोथा नै आङो दा ओंखारबाय बायहेरायाव थांनो थाखाय ओमफ्राय नै लिफ्टफोरा बिराद मेरला दं आरोना नैबे साइडजों गासिबो रुमफोरजोब बेफोरो बिराद गोजौआव आं 11 फ्ल'राव दंमोन आं 11 फ्ल'रनिफ्राय दा गाहायाव थांनांगौ ओमफ्राय नै लिफ्टआ बिराद मेरला दं 1 2 3 4 5 6टा लिफ्ट दं आरोना ओमफ्राय दा आङो प्रेस खालामसै गाहायाव थांनो थाखाय नै लिफ्टआबो बेसेबांबा गोजानासो फैबाय सबसे लास्टनियासो Wait. आं दा अबाव थांनांगौथाय वानाव ओमफ्राय 27 फ्ल'रसिम दंबावो ओमफ्राय नायदो मारैबा मोनलायो दा जों ओंखारबाय मलाव थांनो थाखाय ओमफ्राय जों सानै नङामोन साथाम जाबाय मानोना सासे हिन्जावा जइन जाबाय जोंजों माने गावबो ओंखारनो लुगैदोंमोन नामा खाथियाव ओरैनो जेरावबो थाङाखिसै नालाय बेबो बेरायहैनो गोजानाव बेनिखायनो थुनाया होथारदों बे होनदां थाक होनलायनानै नांगौबाथाय माने नाङाबाबो ओरैनो थानो लुगैजोबो खिन्थु जा मोजां नै बिसोरो बिस्रा नै मालाय गं गोनांलाय अंसिमा एम्फौआव गाखोनानै दङ उन्दैफोर ओमफ्राय बिमा बिफाफोर दङ आरोना नै एनिमे नायग्राफोराथ' मिन्थिखागोन बेखौ आन्या फर्जारखौ स्पाइ फेमिलि वाताशी नो नामाइ वा आन्या फर्जार देसु बिदि होनथारा बियो ओरैनोसो होनदां ओमफ्राय नै आङो हाल्कखौबो लोगो मोनबाय या होननानै नेनानै दंथारोमोन बेयो आंखौ So cutely. नुहुरनानै भिडिअ नट अलाउड होनहरबानो जाबाय बेबायदिनो होनबाने खालामसै दोनसै हाय होनदो हाय रिकॉर्ड ऑलरेडी ऑन मुझे लगा ये मैं जैसे टेस्ट कर रही हूँ आं बर' केबिन क्रू होननाया बेनो आंनि मुङा जाहैबाय स्वर्गियारि क्या बोला था माहिन अरोरा है ना हाँ माहिन अरोरा I know she's from Delhi this is from Delhi नाइट भिउआ ओरैबायदि मोजां आरोना ओमफ्राय बार खोलो खोलो एकदम माने
बिराद थाबायबाय थाथावथाव आरोना इभिनिं वाक बेबायदि थानो थाखाय ओमफ्राय जोङो लासै लासै फैफिनबाय हटेलाव नै जोंना हलिडे इन बेनो हटेलनि नामा आं रुमाव सफैफिनबाय दा ओमफ्राय जोङो खालि खाथिनि मल आं बे मलानो माने बेनो आं जे होनदोंमोन ना जुम खालामनानै कि बैखौनो बादि मोनथारदों आङो मलखौ होननाया बे मलानो ओमफ्राय बाहाय थांनानै खालि आङो बेखौ माने नैबेखौ लादों आं बेखौ मोनसे लादों ओमफ्राय नैबे मोनसे लादों ओमफ्राय नैबे रिं बिसोर मोनथामजों माबा आरोना बाय 3 for 15 सिंगापुर डलार ओमफ्राय मोनसे जाग्रा ओरैनो माने आंनावथ' दा वाइ दङ पेकेट ओमफ्राय बेखौ आङो दै गुदुं होनानै जानोसै ओमफ्राय जानानै उन्दुनोसै आं दा एसे दुगैस्र'नोसै बिनि उनाव जानोसै ओमफ्राय बे सासेया लोगोआ आंनि रुमाव उन्दुफैनो होन्दों आरोखि ना माने उसुबिदा मोन्दोंनो एसे उन्दुनो थाखाय गावनि रुमाव ओंखायनो उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन फुङाव आर्लि मर्निं सिखारनांगौ 5टायाव सिखारनांगौ ओमफ्राय माने 5टायाव सिखारबासो जागोन आरोखि ना सिखारनांगौ ओमफ्राय सिखारनानै दसे थाथ'नांगौ ओमफ्राय खिनांगौ दुगैनांगौ ब्रास खालामनांगौ देलायनांगौ मानांगौ ना 5टायाव सिखारनानै ओमफ्राय जों बे हटेलनिफ्राय चेकआउटआ 6:30 आरोना 6:30आव जों बेनिफ्राय हटेलनिफ्राय ओंखारलांगोन फुङाव हाय सिखारनो बाबाबो गवा बारुरुनो एखमबाथ' 3टा 4टा गाहामाव सिखारलाबाय एकदम बारुरु आंथ' एखमबा थांनोनो बालायलायो थाबाबो उफायानो गैया वाइआथ' ओरैनो जाबाबो बिराद गोथावखा ओमफ्राय दा माने जुदि होनानै जाबाबो बिराद गोथाव आरोखि ना दै गुदुंजों इन्स्टेन्ट एक्सकिउज मी नै बे केकखौ जानोसै आङो दाना 500 थाखानि केकखौ माबा नामाबो मामोनथाय बावबायसो आङो खाथिनि दरजा खुलिबाबो एकदम गावनि रुमाव खुलिनाय बायदि मोनखायो आरोना माने गिनो ओंखारलायगोन नों एखमबा ओमफ्राय आं बेखौ जागासिनो दा खावसे दंबावो खावसे जाखांबाय आं जाखांनानै दसे माने उन्दुनो ट्राइ खालामसै आङो माने आं दसेनो उन्दुलांखासिगोन ओमफ्राय बे सासेया माला फैयो नायनोसै फैबा दर खुलिनानै होनसां ओमफ्राय जुदि दा हर गेजेराव जुदि उखैबावोबा आंना ड्राइ केकबो दंखायो ओमफ्राय आरो वाइ मोनसे दंबावो ओमफ्राय बानजों बाटारजोंबो दंखायो आरोखि ना फ्रिजाव सोनानै दोनदों आं ओमफ्राय बिनि उनाव मिथिला उखैयाबाथ' उखैयासै दानि थाखाय आंना बेनो जाथ'बाय उन्दुनोसै आं गुड नाइट बाय बाय